जुदि बाय इलेक्शन जायो बिथांमोना केन्डिडेट मोनगोन ना मोना गसंनो थाखाय बे अबस्था आरो फैबाय थानाय 2029आव बिथांमोनहा लाथिख' जालायनानै जोबथाहैसिगोन आरो मालाय दिनै जोङो बे भेरगाव समस्ति बेवहाय टिन्टिनियास होननाय सासे रामसियारि मेलेम गोनां गथ' बेनो NIT फरायनो थाखाय जोंनि BPF दोलोनिफ्राय 3 लाख रां नोगोद बिथांनो रांखान्थि हेफाजाब होदों दिनै न'खराव जों दंफैयो न'खरा दिनै अबस्थाया मोजां नङा दा सासे गथ'खौ मोजां गोजौ सोलोंथाइ लाहोनांगौबा थाखा फैसानि गोनांथि जायो दा बेखौ बिथांमोना आर'ज गाबदों हिसाबै बिथांमोननि लाइजामखौ रेसपन्स होनानै दिनै जों बेवहाय नुजाफैदों दिनै खालि बे टिन्टिनियास रामसियारिनिल' बाथ्रा नङा दिनैसिम जोङो गोबांथार सारा BTCआवनो बेबायदि गरिब दुखियानि फिसाफोरखौ डक्टर इन्जिनियार फरायनायनि थाखाय मदद होगासिनो दङ आरो इयुनाव होलांबाय थागोन बे जोंनि BPF दोलोनिनो मोनसे निथि आदर्श जोङो BTCआव जों साफ्रोमबो जोंनि न'खर न'खर डक्टर बनायनाय न'खर न'खर इन्जिनियार बनायनाय न'खर न'खर लेखा गोरों खालामनाय बे मिशनाव जों दंबाय थायो बे हाबाफारियाव जों नांथाबनानै दङ जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय बड'फानि जे सिमां बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा दानाय BTCखौ आदर्श BTC बानायनाय हाग्रामा महिलारि साननि जे आदर्श निथि बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि जे खामानि बेखौ जों इउथ BPF हिसाबै दिनै दायित्व लादों आरो बेखौ जों मावबाय थागोन बे माने खुनु थाद'नाय गैया आरो गोसोम ना गुफुर होननानै नोंथाङा मा गुरबा चेक दा फैसायाथ' गुफुरबो थाया गोसोमबो थाया फैसाखा नङा होमबा फैसायाव थागोन महात्मा गान्धीनि फट' थागोन फैसाखौ साफायगोन रिजार्भ बेंकआ साफायगोन नङा होमबा दा बेवहाय गोसोम गुफुरनि बाथ्रा गैया आरो बे फैसाखौ चेकजों होथारनांगौनिबो बाथ्रा गैया आरो बेखौ जोंहा सरकार दं BTCआव आसामावबो जोंनि मित्र जथनि सरकार दङ जोंहा मन्थ्रि दङ जोंहा MLA दङ EMफोर दङ MCLAफोर दङ दिनै कन्ट्रेक्टरफोर दङ दिनै वेल विजार्सफोर दङ दिनै बिथांमोननिफ्राय जोङो बिदिनो रांखान्थियारि डनेसन लानानै दिनै बे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनि गेजेरजों फान्ड क्रिएट खालामनानै बे फैसाफोरखौ होनाय जादों ओंखायनो जोङो बेवहाय चेक होथारनांगौबो दरखार गैया जों स्टुडेन्ट वेलफेयार फान्ड बानायदों बिनि गेजेरजोंनो जों जेसेबांनाखि दुखिया न'खरनि छात्र छात्रीफोर फरायसा फरायसुलिफोर बिथांमोननो जों रांखान्थि अनसुंथाइखौ होलांबाय थागोन बे सोरबा UPPLनि गोसोम गुफुरनि बाथ्रा गैया बिथांमोना थांनाय 5 बोसोराव जेबो खालामनो हायाखै जेबो मावनोबो हायाखै सासेबो गथ'खौ बिथांमोना डाक्टार इन्जिनियारबो खालामनो थाखाय रांखान्थि साहाय्यबो होलाङाखै सुपार 50नि नामाव बिथांमोना रायजो राजा फरायसा फरायसुलिफोरखौ थगायलांदोंसो मिशननि नामाव मिशन बानायदों खिन्थु बिथांमोना मोनसे साक्सेस खालामनो हायाखै नाथाय BPF दोलोआ दिनै मोनसे उद्देश्य लानानै थाबायबाय थादों जायनि थाखाय दिनै फरायसाफ्रा मदद मोनगासिनो दं गोरिब न'खरफ्रा दिनै उफाय जागासिनो दङ दिनै बिथांमोना बेखौ खालामजानो बायो थारमाने मा UPPL होननाय बे राजनितिक दला कुनु गरिब दुखियाखौ अनग्रा मोनसे राजनितिक दोलो नङा बिसिनि बादिबा गलामा गरिब माने गलाम जालांबाय थानांगौ माहाजोनाल' माहाजोन जाबाय थानांगौ जयन्त मोना MP जानानै जाबाय थानांगौ प्रमद बर'आ बे माने हारसिङैनो MCLAबो जानांगौ MPबो जानांगौ MLAबो जानांगौ बेबादि आरो मालाय बिसिना माने रावखौबो बोखोनायाव गैया माने गावसोर दबदबफोरनि खालामनानै जानो मानसिफोरखौ बुरबक खालामनायाव बिथांमोना थिगैनो दं बिथांमोना जा मिशन बानायदोंमोन बोरमा मिशन अमा मिशन दाउ मिशन बे मिशना लुथिनायनि मिशनसोमोन ओंखायनो गावसोर माने जिबौआ जिबौनि आथिं नुयो होननाय बादि बिथांमोना लुथिनायनि सिमां नुदों जोङो जाहैबाय रायजो राजाफोरखौ माने बोरै माने सहाय खालामनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों गोबां फाराग दं UPPL आरो BPFनि गेजेराव आकाश आरो फाताल अख्रां आरो हानि फाराग दं बिथांमोना रायजो राजाखौ सिबिग्रा दोलो नङा आरो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना हाबनो लामा मोनाखै गैखाला गाबोननि थारिखआव जुदि बाय इलेक्शन जायो बिथांमोना केन्डिडेट मोनगोन ना मोना गसंनो थाखाय बे अबस्था आरो फैबाय थानाय 2029आव बिथांमोनहा लाथिख' जालायनानै जोबथाहैसिगोन आरो मालाय